लोगोफोर थाम्बनेलाव नायनाथ' मिथिखानांगौ जानांगौ लोगोफोर बे दिनै एसे इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ जोबोद मोजां जागोन लोगोफोर एसे इन्टारेस्टिं जागोन नायलांदो लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव दिनै रमान्टिक भिडिअ लाना फैदों नै बे भिडिअ भाइरेल जाबाय दङ लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान आपडेट सोबाय थागोन लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर दा नैबे बिथाङा जोंहा एसे फानि जागोन दिनैनि भिडिअआ लोगोफोर एसे मोजाङैनो नायलां आरो नैबे जोंहा बिथाङा एसे आब'आ माने रानि मडल बायदि एसे गायक जानो नागिरदों बिथांमोननिखौ एसे नायलांदो एसे इन्जय खालामनो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदोंमोन दाबाव लोगोफोर जोबनायाव मोनसे इन्ट्र मारिना लाग्रोसै ना मा फैदो लोगोफोर बिसोरनि भिडिअखौ नायलांसै ओए मुझे सुबह सुबह भेंचो दो तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके चुत्तर फैला के ऐसे वीडियो बना रहे हो अरे शर्म करो लोगोफोर बोरैबा आंनि चेनेलाव हाबसननो थांदोंबा आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर तुझसे कुछ कहना है। हाँ बोल। इधर का इंडिया का लंड खाने आई तो उसको पहचानने लगे समझा सुन बड़वे लोगोफोर आंनि नायगिरि लोगोफोर बे बिथांखौ मा बुंनो सानो बेथ' जोबोद गाज्रि रायलायदों आरो साला ऐसा आदमी किधर से आता है साला तेरी माँ का भोसड़ा अरे क्या बोल रहा है फिर से बोलो तो फिर से बोलो साला सुनाई नहीं दे रहा है हमको साले का खोपड़ी तोड़ साले का गाउँ निसाय मा बुंनो सानो साला सोर बिमा बिफाया खांनायब्रा साला निकल लौड़े पहली फुर्सत में निकल इमान फिसा साला ऐसा बोलने वाला कौन सिखा दिया इसको साला माँ का भरोसा मेथाइखनरा सेल्फि आया दासिल हनोंखौनो पागल नामा नोंसोरो धुत बे भिडिअखौ सिरियसै लानाङा जास्ट इन्टारटेनमेन्ट थाखायसो बे भिडिअखौ बानायदों लोगोफोर बेखौ रेसपेक्ट दाला लोगोफोर बे भिडिअखौ जेसां शेयार खालाम जोंना आब'आबो रानि मडल जानो नागिरदोंमोन नाथाय हायासै माथो खालामबावनो अबसे ओइ मुन्ना फाग्लि बायदि प्यार किया रे सेल्फि हैप्पी ग्रुप बे फाग्ला बिदिजों जायो हर पल में तुम तो मेरे दिल को चुरा के लेके चली गई नोंखौ मुठ प्यार किया रे हाय रे सोना हाय रे हीरा मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है हाय रे रूपा तू रू कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? इनके पास ना रहने को घर है, ना रोजगार है, ना पैसा है। मन प्यार किया रे हुडब्रा अबे साले तभी मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जा एक बार लोगोफोर आंनि बेफोरबायदि भिडिअ गोदान नुबाय थागोन लोगोफोर बेफोरबायदि रमान्टिक भिडिअ लाबोबाय थागोन आं लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोफोर बिथांनि मोसानाया माबायदि जादों एसे कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो लोगोफोर एसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर लोगोफोर नेक्स्ट वीडियो लोगों मोनफिनगोन बाय बाय अबे साले तभी मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जा